Hello everyone, welcome back to my Mediyon YouTube channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय नै आङो दा बङाइगाव थांगासिनो। ओमफ्राय बे खासि बिबारखौ आं बिराद मोजां मोनदों आरोना, बेखौनो भिडिअ लालांदोंमोन स्टेटास दोननो, बाट आं बेखौनो होबाय। ओमफ्राय नै लामायाबो बिराद गाज्रिथार। आङो दा बङाइगाव सानसुलिनि बार्थडेआव थांगासिनो, बेखौ आं मेकआप खालामनो थाखाय एकदम आथुर जागासिनो माने। दा नोंथांमोना जोंनि बार्थडे पार्टिया माबायदि जालाङो नोंथांमोनखौ नायलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। रेडि थांनोसै बार्थडे गर्लआ। केक हाबाय थांबाय नामा? हाय सानसु, हेपि बार्थडे। मेकआपआ डान, थांनोसै दा। मानसि गोजौ नुखोमोन मानसिखौ। आबुआ थांनोसैथ', आं जुथा गाननोसै। आंनि बेगा नांबाय? आयो बेसरा अन्थाव बाथाव। ओंखारबोबाय जोङो। सिख्ला जिबन अरजा दे। ओमफ्राय नै जोङो दा थांगासिनो बङाइगाव टाउननिफ्राय। दाथ' मोनाबायबो। ओमफ्राय आङो मेकआप खालामनायखौ नोंथांमोननो दिन्थिबाय थायासै। ओमफ्राय आङो हाखु दाखु एकदमबारे हारसिंनो भिडिअस लानो ना मेकआप खालामनो ओरैबायदि जादों आरो। बेनि थाखायनो आङो मेकआप खालामनायखौ लायासै, डाइरेक्ट आङो ससे जा हायो बेखौनो दिन्थिलाबायदों नोंथांमोननो। जिखिनि दङ बेखौनो शेयार खालामबाय आरोना, नोंथांमोना गाज्रि मोनाबा मोजां जागोन आरो। नेनोसै र'। बावनो जोंनि प्रग्रामा दिनैनिया। नोंनिया माबा गबाय ब्र'? फैसायानो गबायमोन। मारै खर' गिदिं लुलु जाखो? वाव, सानसुलिनि बार्थडे केकआ। वाव। मा? ओमफ्राय जोङो केक हाखांनायनि उनाव ओमफ्राय मानसिफोरखौ एसे उनाव फैखांनायनि उनाव जोङो जाबाय लोंबाय। ओमफ्राय ओरैनो एसे एनै रंजाबाय आरो। बेनिफ्राय आङो दा न'आव थांफिनगासिनो। जोङो दहाय बाइकजों फैदोंमोन, ओमफ्राय थाङोबा बाइकजोंनो फैदों। ओमफ्राय सासे मानसिखौ ड्रप खालामफैदोंमोन आरो जोङो। ओमफ्राय दा बेखौनो दोनहैफिनदों आरो। ओमफ्राय बेनि थाखायनो जोङो बेखौ दोनलांनानै थांनोसै आरो। स' लोगोफोर, गुड नाइट एन्ड थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। नेक्स्ट भिडिअ थाबनो लोगो मोनगोन आंखौ।